खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनै आङो एसे खामानियाव बेस्थ' आरोना न'खरनि बायदिसिना मिस्ट्रि हाबायावहाय बे साननैसो गोबावजों नुजाबाय थादों धुमकेतु बादि आरो मानोना बिराद बेस्थ' ओंखायनो माने नुजानो हायाखै आरोना सानफ्रोमबो ब्लग भिडिअ लाबोनो हायाखै। थेवब्लाबो दिनै मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैनाय जाबाय आरो बे ब्लग भिडिअ नोंथांमोना जोंहानि न' बा जोंहानि न'आ माबायदि जोंहानि न'फोरखौ आं एसे दिन्थिनो सानबाय आरोना गिबियावनो माने आङो बेनिफ्राय जागायलांसै जोंहानि बजार खलाबादि न'फोरखौ दिन्थिगोन आरोना नुयोबा नोंथांमोना सानगोन इसानि न'आ बिदिसो ओरैनो सानगोन आरो नोंथांमोना बजार खलादो सेमलै जोंहानि न'आ लोगोफोर नायनो नामा थारैनो फैदो बिदिब्ला आंजोंना बेथिंनिफ्राय आवगायनानै बैथिं ओंखारलांनांगोन आरोना बजार खलाजों सेम आरोना गासैखौबो दिन्थिलांसै फारि फारि गुबुनफोरनाथ' दामि दामि न'फोरखौ दिन्थियो नालाय नाथाय आंनिया जा दङ आंनि न'आव जाफोर आगोल दिननि ब्रिटिशनि न' बा आगोल दिननि दापर जुगनि न' बा आगोल दिननि जाफोर बायदिसिना रोखोमनि न'फोरखौ नुलांगोन आरोना लोगोफोर ओंखायनो नोंथांमोनखौ एसे गोसो होनानै नायलांनो बा भिडिअखौ नायजोबनो थाखाय खावलायहरनाय जाखाबाय आरोना आङो फारि फारि जोंहानि बजार खला न'खौ दिन्थिनोसै आरोना बेथिंनिफ्राय आवगायलांसै बैथिं फाखोसो गिदिंना फैनांगोन आरोना नै बेथिं जोंहानि भागिना खामानि मावगासिनो बिराद मोजांलै मिस्ट्रि एक्सपार्ट आरो बेथिंनिफ्राय आवगायलांसै आङो चलो गोबां मानसिफोर दङलै जाबाय गोबां न'नि मानसिफोरा दंजोबो गासिबो नै आरो बेथिं ना नै बेथिंनिफ्राय नुयोबा बजार खलासो नामा ओरैनो सानगोन आरोना नोंथांमोना बजार खला नङा दे बे लोगोफोर जोंहानिसो न' बजार खला नङा दे ना बाबुना बजार खला नङालै ना जोंहानि न'सो चलो बिदिब्ला नै फंबाय मोनाबो खामानि मावगासिनो हेल' नै साफ्रोमबो बेस्थ' आरोना जोबसिगोनानो माथो जोबसिगोन ना आरो आधा घन्टानि गेजेरावनो जोबसिगोन आरो 2000 मायथाइयाव ना जोंहानि न'आ ओरैबायदिमोन माने नारानिमोन आरोना नारानिमोन बै समनिफ्राय एसे सोलायबाय आरोना एसे सोलायदों बांद्राय नङालै एसेल'सो सोलायदो नारानि न'खौ बोदलांनानै देग्लायसो माहाय सोलायहोनो हादों आरोना बेनोसै लोगोफोर नङा बे गांसेयाबो जोंहानि आदानिसोलै आंनि नङा बेयो नै बानायगासिनो बेफोरनो मेला बाजार जोंहानि न'फ्रा नै आरो दंबावो बेफोर गासिबो बजार खलानासो सानदों नामा नोंथांमोना बजार खला नङालै जोंहानिनो न' बे जाबाय फिल्टार सिथ्लायावनो आरो बेथिं दङ सानखालि मेला बाजार नै मा दंसोगारो न'आव गारि मटर बाइक प्लास्टिक लहा माइरं बस्ता सिमेन्ट दालि आलु गासिबो कलगेट ब्रास नै बेफोरबायदि सेथ्लायावनो थिं होनानै लालायलायदों मानोना न'फोरखौ बानायगासिनो दङ नालाय न'फोरखौ बानायगासिनो दङ आरो आङो बेयावनो थायो जोंहानि बेयावनो रानिया दिनै गैया रानिखौ आं दिनै लानाय जायाखै मानोना बे सानैसो बिराद खामानियाव बेस्थ' आरोना माइ गायनो थांदों लोगोफोरजों आरो नै माइ गायनो थांदों रानिया नुसिगोन सानैसो उनाव रानिखौ लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ भिडिअ नुबाय थासिगोन नोंथांमोनाहै जोंहानि रानिया आंजों थाफागोन आरो दिनै माइ गायनो थांदों नालाय गैया नै बेफोरबायदि बानायगासिनो आरोना थाबलां नै बे जाबाय जोंहा आदानि आरो र' बिथिंनिफ्राय बिथिं थांनि बजार खलालै बजार खला दाउ
खाताखौ बेनो दाउनि बासा नै बिथिं दं कारेन्ट बेफोर सिगांनि दिननि न' ओइ सासेयानो जोंहा आफामोनलै नै बे सासेयानो थैबाय रुंसारि जालांबाय ओमफ्राय बियो बेफोर आरो आंबो खामानियाव बिजि मेल्ला बाजार आरोना बानायगासिनो आवासलै आवास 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 प्रधानमन्त्रि आवास बेखौनो तिं लागायनो नागिरदों आरोना गामि सपनाया तिं लागायसै नै नै बैथिफ्राय बैथिं ओंखारबोबायना लोगोफोर न'फोरखौ नुजोब्बाय नङा होमबा नै जोंहानि मामायसो हेलौ मामायसो मा आवाज गैयालै कामान्डु ब्लेक कामान्डु नामा जर जरायगासिनो होलायसिगोन बे हा औ ओमफ्राय र' आरो मोननैसो दंबावो ना दापर जुगनि न' दापर जुगनि कलि जुगनि नै बे गांसेया जाबाय दापर जुगनि आरोना प्लास्टिकनि न' प्लास्टिकनि न' बेयाव दङ थेमा थेमलि बस्ता बस्लि बाल्टिं खादा नै खादा सादा एमाव दोनग्रालै बे लोगोफोर एमाव दोनग्रा आरो बेथिं धुप धुनानि थाखाय नै नारिखलनि इन्जिन नारिखल बिगुर आरोना बे जाबाय एन्जर फानदो आरोना एन्जर फानदो गेजेर गेजेर आंबो खायो आरो बेथिं दङ आदा गोसोम दैयाव बारसोम आदा गोसोम दैयाव बारसोम सेन रिसाइकेल दोननाय दङ बेथिं दङ खेलानि थाखा बेयाव दोनदों आरो बेथिं दङ वेलकाम टु लेट्रिन वेलकाम टु लेट्रिन जोंहानि माने जोंहानि मा बुंगोन दापर जुगनि लेट्रिन आरोना आरो बेथिं गंसे दंबावो बेयाव जात्राखौनो खालामाखै बेयाव खियाखैनो जात्राखौनो खालामाखै नै बारहुंखाया बुज्लांना लांबाय थिंफोरखौ बेनो बे गांनिया जोंहानि लेट्रिन आरोना आंना मा दङ आरो माहाय बे जाबाय जोंहाया ओइ आबा फैदो आंजों दिनै जोंहानि न'फोरखौ दिन्थिनोसै ना लोगोफोरनो नायना लाखादो बयबो होन बैसागु बयबो जोंहानि बाजार खलाबादि न'खौ होनदो आरो बेथिं जाबाय बाथौ सिजौ आरो न'फोरा ओंखारनायनि उनावसो लोगोफोर एसे सिजेल खालामगोन गासिखौबो मोजां थिक थाक खालामगोन बै गांसेखौ लुनो थाखाय रेडि खालामगासिनो बै बे आंनि आवास प्रधानमन्त्रि आवास आरो बै आदानि आरो बेफोर न'आ ओंखारबासो बेफोरखौ बोदलांनानै गासिबो बिराद निउ डिजाइननि बानायगोन आरोना बेनो जोंहानि मेला बाजार नङा ओंखायनो भिडिअखौ लोगोफोर नायना बोरै मोनखो एसे कमेन्ट खालामना खोथा हरदो आरो दिनै लाजिनायखौ दोननानैब्लाबो आङो एसे न'खरनि बै गासिबो नुथायफोरखौ दिन्थिजोब्बाय नै आरो भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय मोजां मोनब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौबो साबसक्राइब खालाम दाबाव नुखाजोबदो थेंक इउ